दिनै बिटिआरनि जि फैबाय थानाय 22 तारिखै इलेक्सन जानो गोनां दिनै जोबथि सान माने फोसावदिंनाया आरो बेवहाय जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलाव थानाय बयबो आइ आफा रायजो राजा जोंनि सेंग्रा सिख्ला आरो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि भटारफोर आरो बुद्धिजीबीफोर आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय फैबाय थानाय इलेक्सनखौ मोजाङै बारहोनो थाखाय बिथांमोना जेरैबायदि हेल्प खालामदों बिनि थाखाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव फैबाय थानाय जि 22 तारिखै इलेक्सन जानो गोनाङाव बयबो ट्रेक्टरनि सुबियाव भट होलायलायनानै प्रमद बर' सारखौ फिन सरकार खालामफिननो आरो प्रमद बर' सारनि नेतृत्वआव फिन माने सरकारनि सिट बानायफिननो थाखाय बयबो आइ आफा रायजो राजा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि भटारफोर आरो जायफोर दल संगठननि दैदेनगिरिफोर बुद्धिजीबीफोरखौ ट्रेक्टरनि सुबियाव भट होनानै जोंखौ जाहाथे देरहासार होयो आरो समाजनि ओनसोलनि मोजांनि थाखाय बा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि सम मर्यादा सम उन्नयन सम बिकास मावनो थाखाय बयबो जाहाथे जोंनो ट्रेक्टरनि सुबियाव भट होयो बेखौनो गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै जोंखौ देरहासार खालामो 22 तारिखै बयबो दले बले थाङो बेखौनो खावलायनानै बिटिआर ओनसोलनि बयबो आइ आफा रायजो राजा आरो भटारफोरखौ फिन खावलायहरदों जाहाथे प्रमद बर' सारखौ फिन सरकार खालामनो हायो बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय। बै समनिफ्राय जेब्ला कड अफ कन्डाक्ट नांबाय बेनिफ्राय जोंखौ दोलोनि बिजाथि फोसावबाय बै दिननिफ्राय नायोब्ला मोनसे बिराद मोजां सेफ जनाव दङ दायो इउपिपिएलआ देरहागोना कुनु दोलोआ जोंजों फेर फाथिनो हायाखै आरो गोबां भट लानानै जों देरहासार जागोन आरो बिथांमोना जोंनि बहुद गाहायाव थागोन दा बेबायदि हिसाबै बयबो आइ आफा रायजो राजाया हेल्प होदों बिभिन्न जाति जनगोष्ठीनि दैदेनगिरिफ्रा भटारफ्रा जोंखौ हेल्प होदों आरो बिभिन्न दल संगठनफोरनि दैदेनगिरिफोराबो हेल्प होदों आरो बिनि थाखायनो स्पष्ट जादों जे फैबाय थानाय जे 22 तारिखनि इलेक्सनाव 100% इउपिपिएलआ देरहागोन। बेवहाय बयहाबो बुंखागोन गावहा देरहागोन गावहा माने उइनार जागोन होननानै बुंखागोन गावसोरनि स्ट्रेटेजि पलिसिफ्रा गावबा गावनिया बेलेग दा जोंनि स्ट्रेटेजि पलिसिफ्रा बेलेग दा बेवहाय बयबो रायजो राजाया बै बगामाथिनिफ्राय बै जोंनि सुक्लाय सेरफांनि लास्ट सिमा मरमि सकसिम नोंथांमोना जुदि सोंना नायोबा सोर देरहागोन इउपिपिएलआ देरहागोन सोर देरहागोन प्रदीप नार्जारिया देरहागोन सोर सरकाराव फैगोन प्रमद बर' सारनि सरकाराव फैगोन सोर माने चिफ जागोन प्रमद बर' सरकार माने बर'आ चिफ जागोन होननानै बयबो बुंलायलायो आरो बेबायदि हिसाबै नैबे 22 तारिख इलेक्सनाव सुक्लाय सेरफाङा देरहागोना इउपिपिएलनि बिजाथि बा आंखौ देरहागोना रोखा जानानै दं। दा जोङो जुदि देरहायोब्ला गोबां इसुसफोर दङ जोंनि सुक्लाय सेरफाङाव सोलोंथाइ बिथिङावनो जा बिथिं नोङो मा होनो इडुकेसन बिथिङावनो जा इरिगेसन बिथिङावनो जा स्पर्ट्स बिथिङावनो जा लाइमोनफोरखौ निमुनुवा समयसाखौ समाधान खालामनाय दा गोबां बेबायदि इसुसफोर दङ लामा दालां बायदिसिना दङ बिभिन्न जाति जनगोष्ठी खौसे लानानै माबायदिहाय जोङो मोनसे नैबे सुक्लाय सेरफां हालामाव माबायदि गोरोबलायनानै जों जिउ खुंनो हायो बेफोरनि इसुसफोरखौ जोङो मोजां मोनसे सम मर्यादा सम उन्नयन सम बिकास लानानै जों खामानि मावनो थाखाय जों थियारि। धन्यबाद होनांगोन सारखौ प्रमद बर' सारखौ बिथाङा जोंनियाव फैनानै मोनबा भिसिडिसिखौ लानानै जों गेदारिं लादोंमोन बेवहाय स्पष्ट जादों देरहानाया 8,000निबो बांसिन सुबुंफोरखौ लानानै थुबुरमा जादोंमोन आरो बेवहायनो सारा जोंनो खोथा होलांदों रायजोफोरनो खोथा होलांदों जे देरहाखांनायनि उनाव बेवहाय मोजां मोनसे डक्टर होनानै बा माने बिफान होनानै EM होनो थाखाय प्रमद बर' सारा खोथा होलांदों आरो बेबायदि हिसाबै आं बिथांखौ धन्यबाद होदों आरो बिथाङा जोंखौ बिसास खालामदों
बा आंखौ बिसास खालामदों आरो बे ओनसोलाव जोङो बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ 2020नि इलेक्सन जोङो सामान्य भटआव जेनखांनायनि उनाव बयबो रायजो राजाखौ लानानै जों खामानि मावनायखौ नुनानै सारा मोनसे गोजोननाय मोनसे आरो सारा मोनसे बिसासाव फैदों आरो बेबायदि हिसाबै बिथाङा EM होनो थाखाय रेडि जाना दङ आरो बेनिखायनो बिथांखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। थेंक इउ।